हाग्रामाखौलाय मा बुंनो आङो मेला सिं सिं कयजन मानसिखौ बुंबायबो आङो माबाफोर फाग्ला जानायनि थिग जानायनि मुलि नांगौबा लांथोंसै बे होननानै बे ना खर'आ थिग गैला गोसोआव मा फैयो बेखौनो बुङो बे दा सानगासिनो दं आंथ' मोस्रोम फिसासो बे सानगासिनो दं बे गल्डनखौहाय एसे फुफ्लेनो हाबा जों जेरावबो देरहाजोबगोन जाम्बा ना माथो बेलाय आं मोस्रोमखौ फुफ्लेनानै आंनि जे 100 हाजार हाजार मानसि दंबाव गिदिर गिदिरफोर जोंलाय मोस्रोम फिसासो जोंखौनो बिदि नोजोर जाबाय बियो हा बे खर' गाज्रि जाबाय सिन्डिकेटआ मा बुस्थु आं बुजिनो रोङा दासिमबो माखौ सिन्डिकेट होननानै बुङो सिन्डिकेट माने आं मैया दाख्लैथ' आं माबासो खोनादोंमोन हिन्डिकेप आं सानदों हाब आं माबा मोनसे हिन्डिकेपनि इउनियन दाबाय नामाब्रासो सानदोंमोन आङो मैयासो बुजिबाय आं बिदि नै बुजिना दिनै एफआइआर होबाय आङो हाग्रामाखौ एफआइआर होबाय दिनैहाय जुदि सिन्डिकेट सालायदोंबा बे आंनो प्रुफ होनांगोन आं सिन्डिकेट सालायदों होननानै आं गसाइगाव थानायाव दिनै एफआइआर होदों आरो आङो आसा दं बिजेपि गभर्नमेन्ट आरो बिपिपि गभर्नमेन्टखौ जाहाथे न्याय होयो नोंथांखौसो बिथाङा बुंदों जे नोंथाङानो सासे प्रमद बर'नि श्रीरामपुर गेटनि मेन आखान्थि नोंथाङा मा बुङो बेनि सायाव आखान्थि माने मा साइसनि आखान्थि बेलाय आखान्थियाथ' बहुद रोखोम आखान्थि दं आखान्थिथ' जेबो गैया औ इलेक्सन 5 बोसोर जों फैबा खनसे आं ओंखारो मोजां मोनो आं इउपिपिखौ ओंखारो बेनो आं बिपिखौथ' सैखाया नालाय इउपिपिआव ओंखारो बेखौनो ओंखारनायखौ आंनि ओंखारनायखौ एसे अभार मोनो खोमा बेखौनो एसे गोलोमनानै बिदिनो माबा मोनसे इलिगेसन लाबोनानै आंखौ जोबनानै दोननो हायो नामा दाथ' एमपि सफैबाय आं मिथिबावा माला एमपिनि बार नांखो बेथ' एमपिनि बारसो उफाय गैया एमपिनि बारबाथ' आं खैफोदाव गोलैनो हायाखै आं एफआइआरखौ होदों राजखान्थि महराव नोंथांखौहाय हाराहास्ति खालामदों होनना नोंथाङा सानो नामा औ खालामदों आंखौ हाराहास्ति खालामदों निस्सय नोंथाङा मानि सायावहाय एफआइआर होदों आंखौ सिन्डिकेट सलायो होननानै बुंदों मासाव सानसेयाव 30-40 लाख कालेक्सन खालामो होननानै आंखौ बुंदों फाग्ला ना माथो बेलाय 30-40 लाख थाबा दा मा जे जागौ फैबाय थानाय समाव बिथाङा जुदि नोंथांनि सायाव दा जोंथ' फिसा फिसौ मानसि जोंलाय मा राहा लानो हानो सरकारनि आयेन मथेनो जों खारनांगोन जाहाथे हाग्रामाया जाहाथे बेफोरबादिनिफ्राय एसे गोजानाव थायो ना जों सरकारा मा न्याय होयो जोङो आयेननि फारसे जों खारबाय थागोन